नंगौ इउपिपिएल दोलोआ गावसोरनि नैथि फारिलाइनि बिजाथिनि जि फारिलाइ बे फारिलाइखौ फोसावखांनायनि उनावनो दिनै उदालगुरि जिल्लायाव भैरबकुन्द बियाबनि जिथु गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनै बे फारिलाइयाव मुंआ फैनाय लोगो लोगोनो बेयाव रंजानायनि मोनसे थासारिखौ जों बे समाव नुनो मोन्दों। आं बिथिंनिफ्राय मिथिनो हास्थायगोन नोंथांनि मुङा फारिलाइयाव दिनै फैबाय गिबियावनो कंग्रेसुलेसन माबायदि खामानि मावनो थाखाय साबायखर होबाय बेखे जोंनि फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि गिबि लिस्ट ओंखारनाया जथेस्थ गोबाव जाबायमोन। फार्स्ट लिस्टआव जिहेतु सा 18नि नाम इतिमধ্যে मा खालामनानै फ्राय गोबां गेप जाबायमोन। बेनिखायनो गोबां जायफ्रा प्रार्थी हिसाबै गावखौनो मा खालामनायमोन ओंखारबोनायमोन बिथांमोननि गोबाङानो उगुल थुगुल अबस्था दंमोन। खिन्थु बे प्रार्थी नागिरनानै उगुल थुगुल जानाय सुबुंफोरनि जे माबाखौ गोसो दिनै स्रां खालामबाय। मानोना दिनै सा 16 प्रार्थीनि नाम फोसावबाय आरो बे फोसावनाय सा 16 प्रार्थीनि गेजेराव आंनि मुङाबो दङ। बेखौ आं साबायखर होदों जाय इउपिपिएलनि कर्तृपक्षआ दिनै आंखौबो सासे बिजाथि हिसाबै सायख'नो लानायखाय निस्सय थांनाय 4 बोसोर नैबे समस्तिखौ जिबायदि खामानि मावदों बे समस्तिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ नायनानै निस्सय जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो आंखौ पार्टि हिसाबै एबार कन्टेस्ट खालामनायखौ मोनसे सुबिदा होफिनदों। बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों। आसा खालामदों फैगौ समफ्राव आरो जोंनि पार्टिनि जायफोर कर्मि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटिनि लेभेलनि जेसेबां जोंनि मावथि दङ बिथांमोना थांनाय समफ्राव आंखौ हेफाजाब खालामनायखाय आरो एबारबो दिनै नैबे मानि थाखाय खामानि मावनो रेडि जानायखाय बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो बेखौ साबायखर होदों रायजो राजाफोर जायफ्रा थांनाय बिसायख'थियाव आंखौ मदद आरो हेफाजाब खालामनानै देरहाहोदोंमोन बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो फैगौ समफ्राव बिथांमोननि मदद आरो जों हेफाजाब नागिरगोन। खारन नैबे बिसायख'थिनि गेजेरजों जि सरकार बे सरकारा नैबे ओनसोलाव गोबां सोलाय सोल' लाबोदों। बेखौ गोजोन थासारि लाबोनो हादों। बे ओनसोलनि लामा सामा बायदिखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावनो हादों। आरो बे खामानि मावनायाव रायजोफोरनिबो जों मदद मोन्दों। बेनिखायनो एबार खावलायहरदों जे फैगौ समफ्राव रायजो राजानि जौगानो थाखाय खामानि मावनो थाखाय जाहाथे जोंखौ खाबु होफिनो। बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों। निस्सय थांनाय 4 बोसोरनि जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो गोजोननानै इउपिपिएलखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन। आरो दिनै जोंनि मावथि लोगोफ्रा जिखिनि खामानि मावदों थांनाय समफ्राव आरो नैबे बिसायख'थिनि गोबां बिथांमोना गोसो होनानै खामानि मावगोन बेखौनो खावलायबाय। नैबे बियाबा 3 खनायारि जुजिनाय जागोन इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि बिपिएफआव बारग' मन्त्रि रिहन्देमारि बिथाङा दं। बिजेपिनिफ्रायबो मोजां सासे दैदेनगिरियानो बेयाव बिजाथि महरै फैगोन होननानै बुङो। माबायदि जुजिनाय जागोन बायदि नोंथाङा सानदों? जिखुनु दावहायानो आसलथे गोरलै नङा। थांनाय बारावबो जोंनि दावहाया गोरलै नङामोन। मानोना थांनाय बाराव जोंनि दला जोंनि राजखान्थि हान्जाया गोदानमोन। जोंहा जोंनि जिथु संगठन बे बारा गोख्रों जानो हायाखैमोन। खिन्थु अब्लाबो रायजो राजानि मददाव जों देरहानो हादों। एबार थांनाय 4 बोसोर जों रायजो राजानि मोजांनि थाखाय जों खामानि मावनो खाबु मोन्दों। जों जथेस्थ स्ट्रं जाबाय मजबुत जाबाय। लोगोसे थांनाय 4 बोसोर रायजो राजानि जौगानायनि थाखाय गोबां ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावनो खाबु मोनबाय। आरो बे मावनायफोरनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव हाबनायनि मोनसे सुबिदा मोनबाय। रायजोफोरा जोंनि सायाव फोथायनाय फैबाय। आरो बेनिखायनो एबार दावहाया जुदिও गोख्रों अब्लाबो जों देरहागोन। जा बिपिएफनिफ्राय एक्स मिनिस्टार रिहिन दैमारि बिथाङा कन्टेस्ट खालामदों आरो बिजेपिनिफ्राय दासिमबो बिजाथि फोसावाखै। खिन्थु अब्लाबो जोंहा फोथायनाय दं जे थांनाय 4 बोसोरनि जोंनि जिथु रायजोनि थाखाय मावनाय बेखौ नुनानै रायजोफ्रा जोंनि बागै इउपिपिएलनि बागै बिथांमोना मदद आरो हेफाजाब खालामगोन। जोंनि बयनिख्रुइबो देरसिन साक्सेसआ जाबाय जे बिटिआर ओनसोलाव नैबे इउपिपिएलनि नेतृत्वजों सरकार बे सरकार मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों। जाय गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जों ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावनो खाबु मोन्दों। जों बे एखे धाराखौनो कन्टिनिउ खालामनो लुगैयो। आरो बेबायदि कन्टिनिउ खालामनोब्ला रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबखौ जों नांगोन। जों बुंनो थाङाखै जे थांनाय 4 बोसोरावनो बिटिआर ओनसोलनि गासैबो जेंनाखौ बोस्रांनानै फोजोबजोब्बाय होनना बुंनो थाङाखै। जों जिखिनि हायो बेखौ मावदों आरो गोबां बाखि दङ बेखिनिखौ मावनांगोन। आरो बेखौ मावनोब्ला दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा मदद खालामोबा जों बेखौ मावनो हागोन। बेनिखायनो आं बेखौसो खावलायदों रायजोफोरखौ जे ओनसोलनि गासै जेंनाखौ बोस्रांजोबनो 100% साक्सेस खालामनो थाखाय खामानि मावनो जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ इउपिपिएलखौ
खनसेबाव मदद खालामो बेखौनो खावलायनाय जाबाय। जुजिनाया सोरजों जागोन बायदि सानो? जुजिनाया जोंहा मोनथाम त्रिक'निया कारण गासिबो फ्राय इकुइभेलेन्ट फर्स होनना बुंजायो जेनेबा BPF-आबो स्ट्रंआनो दं, BJP-आबो स्ट्रं आरो जोंबो स्ट्रं। बेनिखाय मोनथामजोंबो इकुइभेलेन्ट जेनेबा बेबायदि मोनसे दावहाया जागोन खिन्थु अब्लाबो जों लास्ट जिथु माबा मा बुंगोन बेखौ साक्सेसआ इकुइभेलेन्ट जागोन कारण रायजोफ्रा थांनाय समनि सार्भिसफोरखौ नुनानै रायजोफ्रा गोजोननाय दं आरो गोजोननायखायनो जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन बायदि? जों आसा खालामदों अन्तत खमैनो जों 5000 भट बारा मोनगोन। गुबुन दलनिफ्राय जायफ्रा अन्तत सेकेन्ड रेंकआव थागोन बिथांमोननिफ्राय जों 5000सो भट बारायाव देरहानो हाहैगोन। आं बेखौनो खावलायदों जे जोंहा BTC ओनसोलाव दासिमबो गोबां खामानि मावनो गोनां बाखि दंबावो। जिखिनि हायो जों बे थांनाय 4.5 बोसोर मावबाय आरो गोबां मावनो गोनां बाखि दंबावो। जोंहा सोलोंथाइखौ जौगाखांनायनि खामानि मावनो गोनां दं, हान्थामेलानि सुबिदा मावफुंनो थाखाय खामानि मावनो गोनां दं, जोंनि हेल्थ सार्भिसखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावनो गोनां दं। बेनि अनगायैबो जोंनि माबाखौ लोंनाय दै बेबस्था जेराव गैया बेयाव दै लोंनाय होनायनि बेबस्था खामानि मावनो गोनां दं। दा बे गासैबोखौ मावफुंनो थाखाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जाहाथे रायजोफोर जोंखौ खाबु मोनसे होबावो बेखौनो खावलायबाय। कारण माबाया राजखान्थि गणतन्त्र देशआव राजखान्थि हान्जाफ्रा बा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जों बेखौ मावगोन होनबानो मावनो हाया जुदि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मदद होआ। बेनिखायनो जों बेखौसो खावलायदों जे रायजोफ्रा जाहाथे जोंखौ बेबायदि खामानि मावफुंनो बे जेंनाखौ बोस्रांनो खामानि मावनो जाहाथे खाबु होबावो। दा खाबु होनाय मिन्स रायजो राजाफ्रा भट होनानै जाहाथे देरहायो बेखौनो खावलायदों। नंगौ, बिजाथि फारिलाइयाव फैखांनायनि उनाव बिजाथि एबा दानि सोलिबाय थानाय MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनै गावनि देरहानायखौ रोखा होननानै बिथाङा फोरमायबाय आरो बिथांमोननि खामानिखौ माबायदि जाफुंसार होबावगोन, देरहानाया बेसेबां रोखा बेखौ आं मिथिबावनो थाखाय नैबे भैरबकुन्द ब्लकनि आफादगिरि बिथाङा जोंजों दंफायो। आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायबावगोन बिजाथि फारिलाइयाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माबायदि नोंथांमोना साखाफारा जागोन? गिबि सेन्टारावनो निउस मिडिया नोंथांमोनखौ भैरबकुन्द ब्लकनि जानानै रोजा रोजा हामबाय होनदों आरो नैथियाव आंनिफ्राय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि UPPLनि जे सेन्ट्रेल कमिटि एबा हाइकामान दिनै गबिन्द सारनि जे बिजाथिनि मुं बे बिजाथि लिस्टआव जे दिनै फोसावबाय दा बिथांमोनखौ जोंनि भैरबकुन्द ब्लक जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे साननै सानथामाव जोंनि गेजेराव गोबां बिदि एसे सिन्था दंमोन जे गबिन्द सारनि मुं माने बिदि दासिम मानो सफैयाखै। जोंनि वर्कारफोरा बे साननै सानथामावहाय बेवहाय गोबां बिदि नेनानै दंमोन जे सारखौ माने वेलकाम खालामनो थाखाय। नाथाय दिनै जे रबिबार बे सानावहाय दिनै 31 तारिख बे सानावहाय दिनै गबिन्द सारनि जे बिजाथिनि मुं बे लिस्टआव ओंखारबाय। जोबोद साबायखर होनदों। दा जे गबिन्द सार हिसाबै जों जि खामानिफोर मावनांगौ एबा देरहानायनि थाखाय जे जों खामानिफोरखौ जों मावनांगौ बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो वर्कारा दायो जों रेडि जाना दङ आरो जों आसा फारिदों फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव जथेस्थ' चेलेन्जेस दङ। मानो होनना बुङोब्ला बिथिं जाहा बिथां रिहन दैमारि बिथाङा गावखौनो सासे एक्स मिनिस्टार आरो सासे गोख्रों बिजाथि होननानै बिथाङा बुंनानै लादों। नाथाय दिनैनि सानाव जों सानो जों मोनथियो रायजोफोरनि जिथु सिन्ताधारा जे थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि गबिन्द सारा भैरबकुन्द समस्तियाव एबा समग्र बिटिआरआव स्पेसियेलि भैरबकुन्द समस्तियाव जिफोर खामानिखौ मावबाय बे खामानिखौ लानानै निस्सय पाब्लिकफोरा माने सन्तुष्ट दङ आरो फोथायो जे फैबाय थानाय सानाव आरो गबिन्द सारा बिनिफ्राय बांसिन खामानि मावगोन आरो खामानि मावग्रा मानसिया बिथाङासो। मानो होनना बुङोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथां हाग्रामानि दैदेननायाव जे BPF सरकार एबा 20 बोसोरनि जाहा रिहन दैमारि बिथाङा 10 बोसोरनि जे केबिनेट मिनिस्टार दंमोन आरो 10 बोसोर MLA हिसाबै खामानि मावदोंमोन। बिनि जिथु तुलनायावहाय दिनै 5 बोसोराव दिनै गबिन्द सारा जोंनि समस्तियाव गोबां खामानि मावनो हादों आरो स्पेसियेलि जा बिटिआर एग्रिमेन्ट बायदियै जे बाउन्डारि एक्सटेनसननि खामानि बेबो जाफुंना थांबाय। बेनिखायनो जों सानदों पाब्लिकआ दिनै निस्सय माने गबिन्द सार बिथांखौ माने नाजावना लागोन, गोसो गोथारै माने बिथांखौ आजावगोन आरो बिथांखौ देरहाहोनायाव मदद खालामगोन होननानै फोथायदों। थारैनो बे 3 खनायारि जिथु चेलेन्ज बेयाव नोंथांमोना देरहानो हामारगोन होननानै सानो? जों मोनसे दावहायाव बिदि बादायलायनाया एबा दावहाया माने गावनि थाखाय माने गोरलै नङा। नाथाय जों जिहेतु मोनसे दावहायाव जों माने दावहा थिलियाव दङ, जों माने हारिनो थाखाय एबा जेननो थाखाय जोङो बिदि दावहाखौ जों नांनो ओंखाराखै। जोंनि जिथु पलिटिकेल जिथु फिल्ड
बेखौ जों नायोब्ला दिनैयो जों सानदों दिनै BPF एबा BJPनिख्रुइ दिनै जोङो सेथि नम्बराव दङ आरो निस्सय पाब्लिकआ आरो जेसांखिनि जों माने भटजों जों जिखिनांगौ एबा जेसांखिनि जों खामानि मावनांगौ बेसांखिनि स्ट्रेटेजि पलिसि जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै लाना दोनदों आरो बेखौ समायाव एबा बिसायख'थिनि समाव माने नुनो मोनगोन आरो रिजाल्टआ थारैनो जों माने सेथि बाहागो लानानै जों देरहानो हागोन होननानै जों फोथायनाय दङ। नंगौ थारैनो बिजाथिजों लोगोसे नै पार्टियाबो जे बिथांमोननि जि स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिजों खामानि मावनानै देरहागोन आरो रोखा होननानै बिथांमोना फोरमायबाय आरो बेखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना जुजिगोन जेरैखि जायाबाबो बेखौ देरहाहोगोन बा देरहानाया रोखा होननानै बिथांमोना फोरमायबाय। उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर', बड'लेण्ड बुब्लि।